Apakah nyepam minta nyepam dari apa udah? निश्चय Yang ini nyepam ini kan kayak dong. दलनिफ्राय आं गेलेगोन आरो मोननायनि दा Jahai लाइनाव itu दं nyepam ini आरो kan लोगोसे kayak nyepam dari. दा कंग्रेसआव देरहागोन होननानै आं मिजिंथियो जिहेतु पाब्लिकआथ' देग्लायनि नैबे एमएलए भट जितु स्टेटनि भट होनना बुङो जा बिधान सभानि एमएलएआव नैबे इलेक्सनाव देग्लाय आलदा खेला जागोन बे बिटिसि खेला नङा बियो माने आलदा खेला जागोन जे देग्लायनि स्टेटआव गौरव गगैया फैगोन होननानै जों नुहुरखाबाय आरो फैखागोनबो लोगोसे जे हिमन्तनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनखायाखै जोंबो माने जोंनि यां जेनेरेसन सेंग्रा सिख्ला माने बिराद माने बिटिसिआव थाङै खामानि मावनांगौ जानानै दं जिहेतु बेफोरनि थाखायनो जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोर लानानै लोगोसे सोरबाबा धर्मनि बेजालनि थाखाय सोरबाबा आरो जातिनि बेरेखा मावग्राफोरनि थाखाय जों दा मोजां जातिखै माने बेसांखिनि जाति दं जों मिलायनानै ज' देरहाहोगोन जिहेतु नोंथाङा सानो आंनि जुजिनायाथ' बिजेपि बेनो दं बिसोरो माने दा साननो थाङोबा मोननै दलल' बेवहाय स्ट्रं जागोन बिजेपि आरो कंग्रेस बेवहाय बिटिसिनि खुनु आखाइ थानाय नङा मानो होनबा बेवहाय बिपिएफआबो खुनु पावाराव फैनाय नङा आरो इउपिपिएलआबो बांद्राय पावाराव फैनाय नङा नोंथांजों ओरैनो पाब्लिकफोरा नोंथांनि सम बिराद सापर्ट दं बेवहाय जोंहा बर' आदिबासि मुस्लिम बेंगलि राजबंसि बेसांखिनि दं माने आंजों फुल सापर्ट